खुलुमबाय बे समाव मोनसे रादाब भारतआ 9 जुलाइआव बन्द जागोन 25 कौटिनि बांसिन सुबुंफोरा हादर नाङैनो हरताल खालामगोन 9 जुलाइआव बेंकिं बीमा सिबिथाय खैला खनि राजालामा आरो लुनाय बायदि सेक्टरफोराव खामानि मावग्रा 25 कौटिनि बांसिन मावख'गिरिफोरा हादर नाङैनो सरासनस्रा बन्दआव थागोन सरकारि खामानि मावग्रा बेरेखा आबादारिफोरनि बेरेखा आरो हादर बेरेखा बिथांखिफोरनि बेरेखायै मोन 10 मिरुआरि मावदांसा आफादफोर आरो बिसोरजों सोमोन्दो गोनां दालाइसाफोरा बे बन्दखौ खावलायदों मावदांसा आफादफोरा बेनि जाफुंसारनायखौ रोखा खालामनो थाखाय जथायनाय आरो जथाय नङै मोन्नैबो सेक्टराव थागथियारि जागायदों जाय गोनांथार सिबिथाइफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ ट्रेड इउनियनफोरनि बायदिब्ला गासै हादराव बेंक बीमा मावख' आरो खैला खनिफोरखौ बन्द लाखिनो खावलायनाय जादों जाय सानफ्रोमबोनि जिउआव गोबाङैनो गोहोम खोख्लैनो हागौ भारत बन्दआ हादर नाङैनो सुबुं सिबिथायखौ हेंथा होनो हागौ बेंकिं आरो बीमा सिबिथाइफोरा गोहोम खोख्लैनो हागौ पस्ट अफिसनि सिबिथाय होनायफोराव हेंथा सोमजिनो हागौ खैला जावखांनाय आरो दारिमिनारि दिहुनथाया बन्द थागोन रायजोजों सामलायजानाय रायजोआरि हान्थामेलानि सुबिदाफोरा गोहोम खोख्लैनो हागौ सरकारि मावख'फोर आरो रायजोआरि सेक्टरनि दालाइसाफोरा गोहोम गोग्लैनो हागौ भारत बन्दनि समाव हादर नाङैनो फरायसालि आरो फरायसालिमाफोरा खुला थागोन सरकारि नङै मावख'फोरा सरासनस्रायै सोलिगोन